बैसाग थांबाय बोसोरसिम बारबाय आरो देर बोसोर बोसोरनैयाव बिबार फिथाइ होखायो जाबाय थिगैनो दं जेबो प्रब्लेम गैया दायो नोंथांमोन आं दा बालाथल 1 नम्बराव दङ भाई ड्रागन गार्डन माने जोंनि डिपार्टमेन्टेल साप्लाइड बे एक्चुअली व्हाइट प्लेसमोन माने ड्रागन खेथि खालामदों माने गायग्रा बिगोमानि न'आव आं दिनै फैदों माने बबेबा फ्राय बिबार लाबायानो दा बेखौ नोंथांमोन आं देखायगोन आरो बियो बुंनो थाङोब्ला बेनि थाखाय गोदान खेथि बेनि सोमोन्दै बांद्राय एक्सपिरियेन्स गैया बे जाहैबाय बिबार सुन्दर बिबार बिबारनि सेहेराखौ नायनानै मथथे गिदिर थायगोन आरो फिथाइया बेमारखौ प्रटेक्ट खालामनांगौब्ला बेखौ मुलि होनांगोन माने रड बे नट रड होनना बुङो बेखौ देन्था सेवनाय बेमार मथथे फांगिसाइड होनांगोन ओमफ्राय दा मथा मथि मोजांखौनो ओमफ्राय दा बेवहाय नायदो माखासे मोस्रोम दं बे मोस्रोमनिबो प्रटेक्सन होनांगोन दा बे बुस्थुफोरखौ बहुद मिथिनो गोनां दङ गोदानथो कृषक दा बेजों आं माखासे सम बहननानै माने दाहाय मोगा मोगि एसे खालामगोन बाहाय गियानबो होलांगोन बरिया खिन्थु नैबेयो सेवबाय बास मोनसेयावनो मोननै बिबार एकदम बरिया बेबो बिबार फैबाय बेयो जाहैबाय बेनि कमन सेवनाय बेमार ओमफ्राय बे मोस्रोमखौ खारनायनि बेबस्थाखौ खालामनो नांगोन आरो औ दै लोमो जायगाया ओमफ्राय मोस्रोमनि प्रब्लेम दं ओमफ्राय मोनसे सेवनाय बेमार दं बेखौ नुबाय आं दा बेनि उफायखौ आं दा खोन्थानोसै थारमाने गोदान कृषक जाहैबायथ' खेथियाबो गोदान आरो मोनसे नुहुरदां नैबे फिथाइया मा थागोन ना थाला बेलाय थाइबाय राबाय आरोखि ना राबाय बे फिथाइया आच्छा मोजां दे सिगां माने फिथाइ फैनाय जाहैबाय बागानाथ' आरो जाबायानो आरो एक्सटेनसन खालामबा खालामनो हागोन बेनिफ्रायनो दस्रानिफ्राय जोलै लाबोनो दरखार गैला खिन्थु बेयो व्हाइट प्लेस खिन्थु दा बर्थमान जे जोंनाव दङ डिपार्टमेन्टनि साप्लाइआ माने येल' प्लेस दं येल' प्लेसखौबो माखासे मिक्सआप हिसाबै होनो हागोन बे आच्छा बरिया खेथिया एकदम बरिया जादों सेहेरायाथ' थिगैनो दं एसे जोथोन लाबावबा साबसिन जागोन नैबे बिबार बारबाय आरो फैबावगोन आच्छा नायगिर नोंथांमोन आं दा मथथे 1 नम्बर बालाथलाव जोंनि मोनसे डिपार्टमेन्टेल साप्लाइड हर्टिकालचार मिसननि HMNEH बेयो जाहैबाय मा व्हाइट प्लेस बे जादा जेनाखि ड्रागन गार्डेन दा बेनि गायग्रा बिगोमानि न'आव आं फैदों मथथे समाबो बहुद आंखालमोन दिनै मोनसे सम लानानै आं बेजों देखा जाफैदों एसे परामर्शनो बावगायदों खारन बेयो जाहैबाय गोदान कृषक ड्रागन खेथिनि सोमोन्दै एसेबां माने अबिगथा गैया दा माखासे बेमारबो नुदों बेखौबो आङो मारै प्रटेक्ट खालामनांगौ बेखौ खोन्थागोन जादा दे गिबियाव नों नामखौ खोन्थादो दे अबाराम गयारि आच्छा ओमफ्राय बियो दा बे ड्रागना बेसे गोबाव जाखो बोसोरनै जाबाय र' सेमोन बैसाग एबार बैसाग थांबाय बोसोरसिम बारबाय आरो देर बोसोर बोसोरनैयाव बिबार फिथाइ होखायो जाबाय थिगैनो दं जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय दा नोङो गायजेननाय समाव नों मा हासार होनाय माबा होदों सुपारखौथ' होआखै माबा DAPजों गोबोरजों लगायनानै होदों DAPखौ ओरैनो बेसेबां होनाय लामसाम एसे बुरजा होदों दै आच्छा दे गोबोरखौ बेसेबां होनाय मथा मथि गोबोरा एसे बुरजा जादों खाथामा जादों दे थिगैनो दं माने सेरबासो जखा गोबोरखौ बांसिन नांखागौ आच्छा होमब्ला थिगैनो दङ ओमफ्राय नोङो देर बोसोराव खनबेसे होखो दा हासारखौ नोंनि जेबादि हासार खेबनै थिगैनो दङ ओमफ्राय दा जेखि जाया ना दाथ' दा बे फ्लावारिं स्टेजावनो फैबाय बिबार बारजोबसिगोन ओमफ्राय जे बाइकनि टायार होदों बिदिनो हो बाइकनि टायारा गोबां लास्टिं जायो ओमफ्राय साइकेलनि टायारखौ होनाय खिन्थु साइकेल टायारा खमजुरि ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय मा नोङो बेवहाय मोजां फल मोननोब्ला फार्स्ट नोङो बिफांखौ प्रटेक्सन नांगोन नोङो निम पेस्ट होनांगोन ओमफ्राय मोस्रोम हाबो ओमफ्राय बे निम पेस्ट नों हारसिंबो बानायनो हागोन आं बेखौ दा बाहाय खोन्थाला उनाव फोरोंनोसै हो दा बेवहाय आरो मोनसे दं मा सेवनाय बेमार दं फांगाल बेखौ फांगिसाइड होनांगोन नों जेरेखम दायथोन जाथिय ना होमबा खिन्थु बेखौ बानायनोबो हायो बेखौबो फोरोंगोन आं नोंनो खिन्थु नों दा आं बुंबाय जे मैखुन बेमार जे सेवनाय बेमार जे जायोना दा बेखौ नों कन्ट्रल खालामनो नांगोन ओमफ्राय बे जे मोस्रोम
बे मोननै बुस्थुखौ नों प्रटेक्ट खालामनांगोन ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा नों बे हाखौ एसे गोजौ खालाम बे गोजौ खालामनायनि सिगां नों रिं खालामनानै बेनिफ्राय मथा मथि 8 इन्सि गोजानाव बै खुन्थियानिफ्राय 8 इन्सि गोजानाव बा 1 फुट गोजानावहाय 3 इन्सि गुवार हाखर बानाय 4 इन्सिसो गोथौ आरोखि 4 इन्सि नांला 3 इन्सि गोथौ रोदायाबो गाज्रि जागोन ना खिन्थु हासाराथ' रोदाजों थाङो नालाय एसे एनै अरजाला आरो बाद बाखियाथ' मेनटेन खालामोन ना दा बेखौ राउन्ड खालामनानै हा दा मा दरखार बराक्सनि दरखार दं बराक्स जिंक सालफेट हा हायोब्ला पटासबो एसे हो बिबारनि फिथाइनि बिफांनि रोदा मोजां थाग्रा जानायनि थाखाय गोबोरजों लागाय मथथे दा बेवहाय नोङो पटासखौ बे बिबारनि टाइम फैबायथ' 40 ग्रामसो आरोखि हा बिफाङाथ' गिदिर बैसो जायाखै 40 ग्राम 30 ग्राम 40 ग्राम हो आन्दाज खालामनानै पटास ओमफ्राय बराक्सखौबो थिग बेबायदिनो हो मोनथिबाय ना जिंक सालफेटआबो थिग बिदिनो 50 ग्रामसो हो आरोखि एसे बारा बेखौ नोङो 3 केजिसो माबायावहाय गोबोर बै गेसेव गोबोर जाय 6 माससो जानाय बा बोसोरसे जानाय गोबोर बेखौ आराम दै गोरान खालामदो आरोखि नों हो दा बेजों मिसायजोबदो आरोखि मिसायनानै नों बे राउन्ड होदो ओमफ्राय हाजों खोबदो बे हाखौबो एसे फोजौ खालामनानै नों प्लास्टिक मालसिं खालाम होमब्ला हाग्राखौ नों साफा खालामबाय थानांनाय नङा हो नों दा बिदिल' खालाम आरोखि होमबाना नायदो नोङो कयेक मासनि उनाव बेयो बेनि जेनाखि लावनायबो बारा जागोन बिबाराबो आराम फैगोन हा बाद बाखि बेनोसै आरोखि आंनि दा जे परामर्श जे मावनांगौ गोदान कृषक हिसाबै बेखिनियानो दरखार